खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद गोब्राब। नोंथाङा खामानि मावथायाव गोबां मदद मोनगोन आरो नोंथांनि नाजानायफोराबो बान्था मोनगोन। नाथाय खामानिफोरखौ थि समाव फोजोबनो थाखाय उफ्रा नाजानांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। थाजिम लाखिनो थाखाय रेजें ब्याम एबा ध्याननि सर' खालाम। सोमोन्दोआव माखासे जानथायफोर थानो हागौ। गावनि आंगोजों सम हगारनो नाजा, जाहाथे गावजों गाव बुजिलायनाया बांनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि। बे साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। फालांगियाव जाफुंसारनायनि मोजां नेरसोनफोर दं, जुनियायै बैसोर सुबुंफोरनि थाखाय जायफोरा गोदान फालांगि जागायनो सानगासिनो दं। बे समा बिसोरनि थाखाय आरजाथाव। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जुदि नोंथाङा गोबां गोसोआरि नारसिनथायनि सिङाव दं, अब्ला जिरायनो गोनां जागोन। सोमोन्दोआव बुजिनाया बांगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारनाया गोसोनि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय एसे जुजिनो हागौ। खामानि मावथायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। थेवब्लाबो नोंथांनि बुजिनायजों नोंथाङा बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। गोसोआरि नारसिननाय आरो मेंनायखौ मोनदांनो हागौ, बेनिखायनो जिरायनाय आरो गोसो होनायनि गोनांथि। सोमोन्दोआव जौगानाय गाहाय जानो हागौ। बाथ्राफोरखौ थार लामाजों बुजिनांगोन आरो फोरमायनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि मोजां नेरसोनफोर दं। जुदि नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावगासिनो दं, अब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। फालांगियाव नोंथाङा मोनसे गोदान खाबुबो मोननो हागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय रेजें आदार ला। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। गावनि जिउ लोगोरिजों मोनसे जुनिया बुब्लिखौ रंजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथाङा खामानिनि जायगायाव माखासे सानस्लाबै सोलायनाय नुनो हागौ, नाथाय नोंथांनि गोब्राब नाजानायजों नोंथाङा बेजों जुजिनो हागोन। सावस्रिनि बेलायाव नों एसे सांग्रां जानांगोन। नोंथाङा खर' सानाय एबा नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सोमोन्दोआव गोरोबलायनाय लाखिनो थाखाय गावनि आंगोजों सम हगारनाया गोनांथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। बे साना नोंथांनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन, लोगोसे नोंथाङा मोनसे गिदिर खाबु मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव गोसोआरि मेंनाय जानो हागौ। नखरजों सम हगारनाया मोजां जागोन। मोनसे गोजाम सोमोन्दोआव मोनसे गोदान जागायजेन्नाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ नोंथांनि सोलोजों सुस्रांनो हागोन। सावस्रिखौ लानानै माखासे गोनो-गोथो जानो हागौ। गोसोआरि आरो देहायारि जिरायनायाव गोसो हो। सोमोन्दोआव एसे नारसिननाय जानो हागौ। सावरायलायनायनि गेजेरजों नांलायनायखौ सुस्रांनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां।
वृश्चिक राशि दिनैनि साना वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि नखराव थागोन आरो नोंथाङा मोनदांगोन दि नखराव बबेहाय नोंथाङा बांसिन गोसो होनांगोन। नखरनि खरसायाबो गोनांथि बायदियै जागोन आरो नोंनि आयआ सरासनस्रा जागोन। खरसाखौ सामलायनाय जागोन आरो नोंथाङा जायखिजाया सोरखारि फर्मखौबो आबुं खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो गाब। धनु राशि दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव माखासे सानस्लाबै थासारिजों मोगा-मोगि जानांनो हागौ, नाथाय नोंथांनि नाजानाया नोंथांखौ जाफुंसारहोनो हागौ। रांखान्थियारि थासारियाव थासारिया साबसिन जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय नोंथाङा मेंनाय एबा अलसिया मोननो हागौ। सोमोन्दोआव सम आरो बुजिनायनि गोनांथि जागोन। बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था आरो गावजों गाव मोन्दांथिफोरखौ मान हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मकर राशि दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होगोन। जाफुंसारनायखौ मोनसे गोजाम मावथांखियाव मोननो हायो आरो नोंथांनि नाजानायाव बान्था मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, बबेखानि गावखौ फिट लाखिनो थाखाय रेजें ब्याम खालाम आरो थाजिमजों बुंफबनाय आदार ला। नखरजों मोजां सोमोन्दो थागोन, गावजों गाव बुजिलायनाया बांगोन आरो गोसोनि गोजोनआ थागोन। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफालगोनां सान जागोन। खामानि मावथायाव मोनसे गिदिर सोलायनाय फैनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन, गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान एबा यगा खालाम। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव खुसि आरो गोजोन थागोन। गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम बारहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय फिथाइ मोनगोन। हाबायाव माखासे जेंनाफोर थानो हागौ, नाथाय नोंथांनि बुजिनायजों नोंथाङा बेफोरखौ सुस्रांनो हागोन। सावस्रियाव जेबो गिदिर जेंना जानाय नङा, नाथाय मेंनाय थानो हागौ। रिलेक्स खालामनायनि गोनांथि जागोन। मोजां मोननाय आरो बुजिनाया सोमोन्दोआव थागोन। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।